मोसौआ हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअ'नि सम बरायहरनाय जालायबाय नै दा आं फैदों मोसौ लांनो फैदों न'नि मोसौआ जोंना बुरजाथार नैबे हालुवा मानै जमा थाखायो जोंना मानो होनबा होंगारो नालाय फुङावनो ओमफ्राय जमा थायो लोगोफोर बेनो जोंनि मोसौआ रायलाय थांनानै थांबानो जाबाय माबायदि जोंना मोसौआ माबायदि जायो नैलाय जमा थाजोबो ओमफ्राय हालुवा दे राजुसिन गियो गावहा गियो मानो गिनांगौ जाखो बियो नै जोंना बसदे खुथुमा गाव खुलुमलायबाव नाङा नों मार लागोन नों देरथारबाय बस बे आंनि नायलाय ज' लोगो आंजों मोसौआ न'निसो बे लोगोआ मोसौआ जोंनि नै फुङाव माबा सेरो लोगोफोर गाइखेरखौ जोंहा फुङाव माबा बिमा नैबे बिमा जोंनि नै फिसानै नाहरलायबावसो टिटि ना नाहरलायबावसो नै मानैया सलायफैबावसो जोंना नों सलायफैबावसो नामा नों सलायफैयोसो ना दलथा नैलाय मासासिनि जमा थाफैजोबबावो मोसौआ जोंना नुवाखै नै मासे दादा बिमा दलथा मानो बिदि दलथाना मानो बेबायदि ना ओइ मा खुरगोन नोंहालाय नायलाय बिमा फिसा माबायदि थायो बिमाबो फिसाबो एखेसो नाखो थायानो बिमा फिसाबो नैलै बिमाबो एखे फिसाबो एखे नैलै बिमा फिसा माबायदि थायो इसोर नैबेथ' नै मानसिजोंसो गोमोनानै साला नों मानसिजोंसो थायो नोंबो मोनथिनोसै नों मोनथिनो नों मानो बेबायदि गथ'मा लायो ना नों आब' मासे हरै नैलै मानसिजोंसो थायो बिहा मानसिजों मोनोना गोमोनथारा दामब्रा नोंबो मानसिजोंसो थायो ना बेबो नै बेफोर नैबे खारो माने दांबाथाय दल थाबायबो ना ओमफ्राय नै मासेया जै आंखौ नुबाथाय फैयो माने मबाइलखौ सिख'नो नागिरो अरो मबाइलखौ होनबा लोगोथार बेहा मानसिना दलद थायो थ' थांसै न'आव थांसै आजिखि थांसै जाखले थांसै थ' लोगोफोर